बे समाव फोसावनो लादों दा हेडलाइन निउज। आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि अफिसार आरो मावफारियाफोरखौ बर' राव सोलोंनायनि फोरोंथाय होनाया जागायबाय। गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'सालियाव दिनै गोबां रेकारिं रां दोनग्रा हौवा हिन्जाव सुबुंफोरनि होंगो दोंगो। इएम रन्जित बसुमतारीनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै गुबुन दोलोनिफ्राय गंजि नखरफ्रा इउपिपिएलआव जइन जादों। कलेजाव गोदानै सोलोंथाय लागोन फरायसाफोरनि थाखाय अदालगुरि कलेजनि गोरायुं डक्टर लुके दैमारिया बेसेनगोसा सुबुरुन होदों। समाज सिबियारि उइलियाम नार्जारिया गसाइगावनि जाम्बुगुरि गोजौ फरायसालिनि थाखाय मदद होदों। अदालगुरियाव पीएम किसान आरो प्रधान मंत्री फसल बीमा योजनानि सायाव आबादारिफोरनि थाखाय सांग्रांथि मेल खुंदों। दिनै बाक्सा जिल्लानि आनन्द बाजाराव थानाय शंकरदेव शिशु निकेतनाव ग्रेन्ड पेरेन्टस डे फालिदों। आम्बागाव दख'रा एबसुआ मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा आरो दिथागिरिफोरखौ बरायदों। दिनै सानसेनि फोसावनाय दा हेडलाइन हिसाबै एसेनोसै। गोजोन्थों। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथायखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।